हेल' लोगोफोर नोंथांमोनसिम मोनसे निउ भिडिअ लाना फैलायबाय दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों क'क्राझार दिरबिलावहाय जोङो थांनो नागिरदों माने आंबो थांफेराखै आरोना बे दिरबिलावहाय दा आङो लोगोफोरजोंसो माने थांफानो नागिरदों आंबो थांफेराखै नुफेराखै माबायदि जायगा जोङो दा क'क्राझारनि फ्लाइअभाराव दङ लोगोफोर क'क्राझारनि फ्लाइअभाराव दङ दा बिथांमोन दं आरोना टेक्रि बर'मोन दं आरो आदा रुजुरुमोन दं जा जों बिसोरजों थांगोन आरोना जोङो दा एसे रेस्ट लाबाय फ्लाइअभाराव इमान साइकेल सालायबोनाय दतमानिफ्रायनो एबार मेंबाय आरोना ओंखायनो एसे रेस्ट लाबाय आरोना आंजों लोगोआव दं नै बिथांमोन मामोनलाय नोंना दाउदैमोन दं आरोना ओमफ्राय नोंनालाय ब्र' मा नामलाय नोंना हेभेन्स औ हेभेन्सआ ओमफ्राय नै जोंना सानसुमा बसुमतारी ब्र' दंना गासिबो एखे आरोना आंना सानसुमा नार्जारि बेना सानसुमा बसुमतारी बिथांनाबो इउटुब चेनेल दङ सानसुमा बसुमतारी नामा नोंना औ सानसुमा बसुमतारी आङो डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय नैबे ब्र' दङ ब्रादार बिथाङाबो थांगोन आरोना दिरबिलसिमहाय दा आंबो ब्रादारखौ माने फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना ब्रादार माबा बुङो आंनि ब्र'नि चेनेलखौहाय लाइक खालाम शेयार खालाम आरो बिनि चेनेलखौहाय सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे बे ग्र' जायो थाबैनो बेनोसै नायबाय थादो बिथांनि भिडिअफोरखौहाय जोङो दा दिरबिलाव थांगोन माने इमान दतमानिफ्रायनो साइकेल सालायबोनाय मेंबाय आरोना आंनो टेक्रि ब्र' मा खालामखो आगर बाथिमा सावलाबायखो आंना इन्ट्र आलदासो इन्ट्र आगर बाथिजोंसो जागाय आगर बाथिना एफाराब फाला मा नोंनियावबो जागायनो दस्रा गोजान जायगायाव फाला नों एसे ना माबायाबा हाबेनथ' नोंनियावबो जागायनोबा जागायना होनसां नालाय आंनियाव जाबाय दा दे होद' र' नों दाहाय उनाव लाथ'र' मोजाङै मोजां बिथांनि इउटुबनि माबाया एसे रेस्ट लाबाय आरोना इमान गोजाननिफ्राय साइकेल सालायबोनाय फाग्ला बादि फैनानै टेक्रि बर' फ्लाइअभाराव दङ फ्लाइअभारनिफ्राय जोङो मोजाङै मोजां देरबिल सहैनायाव जाहाथे जों जेबो जाया मोजाङै मोजां सहैनानै मोजां फैफिनो गाइस साइकेलजों सोलांखायो आरोना फाग्ला बादि फाइनालि लोगोफोर जोङो दा थांनोसै माने जोङो टाइमाबो नै बारा गोबाव गैला 2टा जाबाय आरोना टाइमा लोगोफोर दा हास्लाबनाय नङा ओंखायनो जोङो स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो थांसै होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो चलो लेट्स गो टाइमा थोनाय नङा नै फाग्ला मालाबानो आयौ 2टा जाबाय ओइ थाफैद' नै के राइडारा ब्र'आ लायासै नङा ब्र' लायासै माया भिडिअआ मबाइलानो चार्ज गैया आंना उफाय गैया नै ब्र'नि केमेराजोंसो लालागासिनो दा हजों चार्ज होनो मोनगोन दां हरिजोंसै आं हरि बानायसै आवगायलांसै ना सानसुमा ब्र' बिराद मोजां मोनबाय हाजोआबो मोनबाय ना खाथिजों औ दिस इज कल्ड नेचारेल ना फाइनालि लोगोफोर हाला आरोना सालायनो हानांला नै बिराद मोजां जायगा बे जायगायाव थाफैनो मोनोब्ला ना आयौ मेंसिजोब्बाय साइकेलजों दिरबिलाव फैनांगौ सादुं नामालै फाग्ला ओंखाम मोनजाया ओंखाम ओंख्रियानो सेवलाजोब्बाय दां मा जाबावनांगौ सेवलाजोब्बाय दां नादा औ सेवबाथाय सेसखा आरो ना माखौ जानो माखासे लोगोफ्रा होलांजोब्बाय जों सानैजोंल'सै आरोना औ मेंसिजोब्बाय आयौ नै जायगाया नायलाय फाग्लालै हाजोनाबो इयो बेसे गोबाव थांबावनांगौथाय थांबावनांगौ ना आयौ थैगोन दे फाग्ला साइकेलाबो ब्रेक गैया गाइस नै हाजोआ बेनो आरोना आयौ सिफोरबाय नै लागाय नै हाजोआ आरो मानखोलांबावनांगौसो ओरै होलांसै आं लोगोफोर फैयै जोङो दा मा जायगा होनोमोनथाय आदा बेखौ मा जायगा होनांगौ दे बेखौ माने दिरबिला थांबावनांगौ आरोना ओमफ्राय जों लामायाव अन्थाइ बेसेबांबा गिदिर अन्थाइ लोगो मोन्दों जोङो दा बाव फट' लानोसै आरो आदा ब्र'जों जोङो बाव फट' लानोसै मेंसिलाजोब्बाय गोलोमलाजोब्बाय आरोना फाग्ला बादि दिरबिलसिम साइकेलजों फैनांगौ सादर नङा फाग्ला बादि नै बाव फट' लानोसै सोर आसालुमान दिनैसो आं माने फार्स्ट टाइम बेबायदि अन्थाइ नुफेरबाय आरोना आं नुफेराखैमोन बेबायदि अन्थाइ एफाराब गिदिर लोगोफोर नै जोंना लोगोफ्रा फैबावबाय आरोना दासो सौबाय फाग्लाना एफाराब गोबाव जाया बोरै गोबाव जाया थ'दो दा आदा रुजुरुमु ब्र' जोंहाय माने जोङो दा फट' लादोंमोन बैयावहाय दा
धिरबिलनि दैया बैनो जाहैबाय ओमफ्राय दा ओरै नै जों दा आदाजों थांगासिनो आदाजों आंजोंहाय बुहुत मेंबाय आरोना हाजोआबो बुहुत डेन्जारखा फाग्ला बायदि बे जायगायाव फैनो मोनब्लायबो थाङा जासिगौलां बे जायगानिफ्राय बेबादि साइकेल सालायबा मेंगोनलै धिरबिलसिम फैनांगौबा फाग्ला बेबादि खस्थ' खालामनांगौबा जाय खस्थ' खालामग्रा बिसोर मिथिगोन आरोना जाय फैफेरै बेथ' बोरै मिथिनो फाग्ला नाबि जादबलायबाय आइखौबो आंखौ नायगोमोनलायबाय मानसिफ्रा आयु सोरबा सिनायनाय मानसिफ्रा नायगोमोनजोब्बाय आरोना हाब फाग्ला साइकेलजों बोरै बिसोर फैग्रा बेलाय नंलाय लायाखै बे नायलांबाय थादो लोगोफोर आयु बेबादि मेंनांगौबा फाग्ला जागोन दे फैदो आदा जोङो दा धिरबिलानो मोनबायानो होनजाबाय औ दैया बेनो ओमफ्राय जों दा आदा रुजुरुमु आदा ब्र'जोंहाय माने फैबाय आरो लोगोफ्रा माखासे सिगां लांग्रोबाय ओमफ्राय हाजोआ बेनो आरो धिरबिलनिया ओमफ्राय दा ओरै दंहैबावो धिरबिल मोनबायानो होनजाबाय आरो भिउफ्रा बुंनालै ना आदा खोनाबाय रायजोफोर बे हाजोआवहाय गल्डेन मांकि मोनो फाग्ला नालाय आं सना गाबनि मोख्रा मोनो जाहैबाय बे फाग्ला आं जिबनाव बे जायगायाव फैफेराखैमोनलै आयु एक्सपिरियेन्स मोनबाय आं बे जायगायाव फैनानै फाग्ला आं भिडिअ बानाय बिराद फाग्ला गोसोखौनो बोरैबा मोनजोब्बाय फाग्ला बेबादि जायगा आं माने फार्स्ट टाइम नुनाय नालाय जायगाफ्रा फाग्ला आयु बुंनाङालै आइखौबो आं बे जायगायाव थानायमोनब्ला बादावलाबायगौमोनलै नादा नालाय जायगाफ्रा खम सेंग्रा सिख्लाफोर फैयोलै फाग्लाबाव हाजोआ बेनो लोगोफोर नायलांबाय थादो दावदै हाबदो नोंसोर हाबग्रोदो र' जोंहाथ' दसे थानानै हाबसै मेंबाय दासो मोखां सुबाय आङो बिरादनो दा मोनफैबायानो गाइसमोन ओमफ्राय सानसुमा ब्र' आथिङा नायजाला नै गाइसमोन जों दा हाबसै साइकेला माबा ओरैनो फ्रियाव हाबनो मोनखानांगौ जों दा हाबसिगोन आयौ ह बोखारना होदो दे आदा एसे दा जों हाबनोसै गाइसमोन वी हियर धिरबिल दे मा होनदों सानसुमा ब्र' औ आंबो फैनानै बिराद मोजां मोनबाय फार्स्ट टाइम साइकेलजों एक्सपिरियेन्स दा मोनफैबायानो गाइसमोन ना जोङो दा धिरबिल मोनफैबाय आरोना धिरबिलाथ' बेनोखा नङा होमबा ब्र' माबा थेखे धिरबिला बेनो आरोना नै हाजोआ बेनो आरोना खाथियावनोखा ओमफ्राय बैयाव दखान दं जाहैबाय ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय धिरबिलनि दै आरो बैयो मेलाफोरबो जायो खोमाहाय बाव जोङो दा एसे ओंखाम बायदिसिना जालाबायसै आरो बाव ओंखाम उखैबाय लोगोफोर माने जों ओंखाम जानो नागिरबाय आरोना आदा रुजुरुमु ब्र'जोंहाय आंजोंहाय जोङो दा ओंखाम उखैबाय माखासेया जाखांजोब्बायनो ओमफ्राय जों दा जानोसै आरो माने नै आलु लाबोदों आरोना आलु एवनाय माने ओंख्रिखौ लाबोआखै माने सेवजानो गिनानै ना नङाबा ओंख्रिखौ लागौमोन जों सेवजानो गिबायना जों ओंखायनो जोङो दा आलु एवनायखौ लाबोबाय आरो सेवबाथ' ओरैबायदि लस जाखाबायमोन आरो मोनजालामोन ना मेथाइ जानानैबाबो थानांसिगौमोन आरो सेवबाथाय लसखामोन जोङो दा माखासे बेरायनानै माबालाबायसै भिडिअ लालाबायसै आरो जों दा ओंखाम जागासिनो लोगोफोर हेल' स' लोगोफोर जोङो दा फैयै जोङो दा धिरबिल मोनफैबाय माने धिरबिलनि जा दै गाथोन सेराव दङ आरोना जोङो ओमफ्राय जोङो दा ओंखाम जाबाय आरोना ओंखाम जाखांबाय आंथ' जाखांबाय नालाय ओमफ्राय दा नै थेखे ब्र'आ जागासिनो आरोना नै माथो ओंखाम गोजासो आइखौबो फाग्ला ओंख्रिबो गैया फाग्ला बोरै जानो हायोलै आंथ' जानो हायालै आंना ओंखाम गोजा नङा आंना आखला माने सिगां ओंख्रिखौ जाजोबग्रोयोसो आङो सिगां ओंख्रिखौ जाजोबग्रोना ओमफ्राय उनावहाय आन्दायोना ओमफ्राय नङा आं दावदै लाबोदों दावदैजों जादों दावदैजों जाबाय आरोना ओमफ्राय जोङो दा बेरायलाबायसै आरोना बैसिनहाय ओमफ्राय दा हाजोआबोथ' खाथि लालाय हाजोआ दा एसे बेरायग्लांलाहैसै एसे दा आंनाव माने बारना बायनायबो नुगोन आरोना नोंथांमोना माखासे बारगोन आं ओमफ्राय दा नै जोंना जिरायग्लांगासिनो आरोना मेंबाय फाला एफाराब गोजाननिफ्राय फैनानै फाला मेङा जायोलै साइकेल सालायबोनांगौआ साद्र' नङा फाग्ला नों रिक्समेनखा मानो होनबा साइकेलजों फैनाय नोङो जेन'बा माबा मोनसे लिक जायोबा साइकेला सेन्जयोबा बुर रिक्स औ फाग्ला लामायाबो मोजां नङा माने बानायाखै एकदमबारे ओरै मेन हाइरडनि बायदि नङा मानो होनबा ओरै नोंथांमोना गोथौआव फैबासो मिथिगोन आरो लामाया माबायदि अबस्था एकदमबारे नोंथांमोना फैबासो मिथिगोन आरो जोङो दा नै बिथांमोना नै जागासिनो आसला नै नोंहा जाखांबायना जाखांबाय आरो नै जोंना ब्रादारा जागासिनो मामा रुजुरुमु आदाया जाखांबाय जानो हाला औ हानायखिनिखौ जादो जोङो नै साइकेल राइडारजोब गासिबो साइकेलजों फैजोबदों मालायनि बादि गारि मथर गैया आरोना
रेक्समेन दा हाजोआव नै धिरबिलनि दै आरोना बियो बै हाजोआव थांगोन जों दा स' लोगोफोर जोंना ब्रादारा माने थांनो नागिरबाय आरोना न'आवहाय माने ब्रादारनाथ' माने टाउनावसो थायो नालाय ब्रादारा ओमफ्राय दा जोंना थांनो नागिरबाय आरोना ब्रादारा जोङो माखासे थासै नङा होमबा दा हारसिं जालांसै ना ब्रादारा दा थांसै आरो साइकेलजों एफाराब गोजान फाला खस्थ' जायोना दय फैफाबाय जोंजोंहाय थांनो होमबा दे ब्रादार दे औ दे दा हगा स' गाइसमोन जोंना दा सानसुमा ब्रादारा माने बारलु बारला खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय धिरबिलाव फैनायनि नाम मोननैसो क्लिप बानायनानै देखायसै नोंथांमोननि सिगाङावहाय मा बारनाय जायो बारखांनायबाबो आरोना आंखौ ट्राइ थिदि दा आं माने बारनोसो नंला ना बारनो रोङोना रोङाथाय आङो बुस्लिनि डाबल लागायगोन बुस्लिनि डाबल आंखौ नायनानै आङो ट्रिपल एगजाम होगोन दे औ आं बुजिनोसै औ दे हगा जाबाय दा एसे बेकग्राउन्डखौ लाजोब बरिया दा गाइसमोन जोंना ब्रादारा बारबाय नोंथांमोना माबायदि नुदों गारदो होनबालाय जेराव दाबबाय थाखा नोङो बारफैदो ओमफ्राय र' जुम खालामनानैसो दोनदों माथो नङा आं दाबो गोजा जाबाय दे गरम जाहैलै कुनाल नार्जारि बिथाङा होनो नागिरदों नोंनि फार्स्ट दे टाइम बायलां दे दे जोंना खुनाल बाया फार्स्ट टाइम बादरबो लेवरा होनो नागिरदों दे नोंनि दाय गैया दे फुदे मा सानांगौ दे जाबाय Oh my god! Ayo dijar hayo. दा जोङो बे समाव जोङो WW सुरु खालामसिगोन दा सिगां बुलायग्रोसिगोन नोंसोरजों बुलायग्रोनो आङो जासमिन हिसाबै जोंनिनो सानसुमा बसुमतारीखौ थिखांनाय जाबाय नोंथाङा सामलायदो दे बिदिबा फैदो दे होमबालाय थ' लोगोफोर आं मोनसे क्लिप होनो नागिरदों माने धिरबिलाव फैनाय नाम माने मोनसे डेन्जार बुस्थु बारनो नागिरदों आरोना बारा हाजोबाखैबो होमबाबो बारसै आरोना होना लादो औ दे हो धिरबिलाव फैनानै मोजां मोनफैबाय नुजोबो नोंसोर होग्राल' जा एक्सन डेन्जार नङा डेन्जार जाबाय भिउआ नङा भिउआ डेन्जार नुदों बाहाबासो थाबाय माबा भिउआ डेन्जार थ' गाइस डेन्जार बारबाय जोंनिनो आमायसि दावदैजों सानसुमा नार्जारि बिथांजों बरिया बारसिजोब्बाय बिसोरो नै जोंना सिख्लाफोर नायग्राफ्रा जा गरम जाजोबबावबाय नामा सिख्लाफोरखौ नुनानै गरम जाबावो सिख्लाफोर सानै नुबानो दावदैयाथ' हिट जाखादों स' गाइस मोननै सिख्लाफोरखौ माहाजोननि फिसाजोफोर जाहैबाय बेनिफ्राय नै सानसुमा नार्जारि ब्रादारा नोंहा मायाव दं गबग्रा माने सामब्राम पियाज हाग्रायाव बेहा दा भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा मोनफा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांदो दा सानसुमा ब्र' एसे दे बाय होनहरदो औ दिनै भिडिअआ बेखिनियानो ओमफ्राय गाबोननिया नेक्स्ट मर्निंआव जासिगोन आरोना मर्निं माने आङो नेक्स्ट भिडिअखौ माने दा फोजोबनानै दा नेक्स्ट एबार खेनसेनो खेबलांसै दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा सापर्ट खालामदो थेंक इउ फर वाचिं बाय